बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ बिपिएफआ बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गिबियावनो भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा एसेबाबो बुजिखाबाय। अब्लाबो आं स्पष्ट रायजो राजाफोरनि खाथियाव, आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं फोरमायो, जाहाथे आंखौ सोरबा बाथासार, सोरबा फेरेंगा, आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आंनि बुंलांनायफोराव गोरोन्थिफोर जायोब्ला आखाइ खबजबनानै आं निमाहा बियो आरो आंखौ गावनि बिदा फंबाय, गावनि बर' मानसि हिसाबै आंखौ बयबो गोरोन्थिनि सायाव निमाहा होगोन होननानै आसा खालामो। खोनानो मोननाय बायदिब्ला जों रायजो राजाफोरनि खुगाजों खुगा बेंटल एलेकायाव एक्स-एन-डि-बिनि हा दंमोन। बे हाखौ सानसे समाव फेरेंगाया गावनि नबथि, गावनि थाग्रा खालायनो थाखाय गावनि सेंग्राफोरखौ बे हायाव दोनदोंमोन। बेबायदि समाव बाथासारा मा खालायबाय, एक्स-एन-डि-बिनि हाया सोरनिबा पार्सनेल जानो हाया। नांगौब्ला रायजो राजाफ्रा बेखौ माबा मोनसे समाजनि थाखाय बा रायजो राजाफ्रा लानो हागोन होननानै रायजो राजाफोरखौ बाथाया थोनदोंमोन। नाथाय माखासे रायजो राजाफ्रा फेरेंगाखौ गिनानै फेरेंगानिफ्राय उदार खालायनो हायाखै। जोंनि खोनानो मोननाय बायदिब्ला, रायजो राजाफोरनि खुगाजों खुगा खोनानो मोननाय बायदिब्ला जों बेबायदिखौ खोनानो मोनो। रायजो राजाफ्रा बेबायदि बाथानि थोननायखौ मावनो हायैनि उनाव बेबायदियाव फेरेंगाया बेसेबांबा दुखु मोननाय बाथानि सायाव थायो। नाथाय जोंनि खोनानो मोननाय, जोंनि नुनो मोननाय बायदिब्ला जोंबो सानो, सोरबा बाथानि गुरुबाबो सानो, जिखुनु जाया समाजनि मानसिफ्राबो सानो। बेबायदिखौ साननानै बाथाया सोरबा दिनै नबथि बा नबथियानो गैजाया एक्स-एन-डि-बिफ्रा थानो थाखाय दिनै आलाय सिलाय। बेबायदियाव फेरेंगाया आरो माखासे एक्स-एन-डि-बिफोरनि सम्पतिखौबो बा हा हुखौबो बिथाङा नोजोर होयो। बिनि उनाव जेरै फेरेंगानि माखासे नोजोर होनायखौ बाथाया गावनि सेंग्राफोरनि जायफोर हा हु गैया बा रायजो राजाफ्रा लानो गोसोबा समाजनि थाखाय माबा मोनसे फिल्ड नङाबा गिर्जा, जिखुनु जाया समाजनि थाखाय लानो थाखाय खावलायदोंमोन। अब्लाथ' जों बाथानि साननाया मोजां ना फेरेंगानि साननाया मोजां? जुदि एक्स-एन-डि-बिनि सम्पतिखौ जुदि बेक्तिगत जुदि सोरबाया लानो थाङोब्ला बेबायदिखौ रायजो राजाफ्रा मा सानो? आरो बाथाया जाहैबाय बयनिबो माखासे सम्पतिया एखे जानांगौ। बिनि थाखायनो बाथाया फेरेंगानिफ्राय बे हाखौ उदार खालायनानै दोनो। बिनि उनाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला बा माखासे फेरेंगानि जेरै भिडिअनि फुटेजाव माखासे डायलग होनायखौ नुखाबाय। बे डायलगखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं रायजो राजाफोरनाव सोङो, बाथाया मोजां ना फेरेंगाया गाज्रि? आंबो सोरबा फेरेंगाया गाज्रिथार, सोरबा बाथाया गाज्रिथार होननानै आं दिनै बुंनो थाङा। रायजो राजाफ्रा आंनि चेनेलाव सोर गाज्रि सोर मोजां एसेबाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन होननानै आसा खालामो। बाथाया हाग्रा बारियाव खारलांफिनो। बेबायदि समाव जों बाथानि बा एन-एल-एफ-बिनि दैदेनगिरिफोरनि जों खुगानि माखासे ससियेल मिडियायाव जों नुनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनाथ' गावनि पार्सनेलि साननानै हाग्रा बारियाव खारलांफिनाखै। गावनि लोगोफोरनि केसनि जेंना, जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जेंना आरो बर' रायजो राजाफोरनि जेंना, जिखुनु जाया खामानि मावनो थाङोब्ला, जायफोर गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा खामानि मावनो थाङोब्ला उन माखासे सरकारखौ प्रेसार होग्रा ग्रुप नांगौ होननानै बिथांमोननि माखासे साननायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों हमदांनो हायो। खोथाखौ जुदि जोङो मोजाङै बिजिरोब्ला बाथाया गावनि पार्सनेलि साननानै थाङाखै। बिनि थाखायनो जों एन-एल-एफ-बि आफादखौ समाजनि खामानि मावदों जों साननानै लायो, गावनि लोगोफोरनि साननानै लायो आरो जोबथेसालियाव थाग्राफोरनि खामानि मावदों जों साननानै लायो। जिखुनु जाया बर' हारिनि खामानि मावदों साननानै लायो। गाव हारसिङै एन-एल-एफ-बि आफादखौ सालायाखै। बेहाय माखासे बिबान रानलायनानै माखासे बिबाननि सायाव जेरै समाजनि खामानिखौ मावलांनो, गावनि लोगोफोरनि केसनि जेंनाफोरखौ मावलांनो, जोबथेसालियाव थाग्राफोरनि जेंनाफोरखौ मावलांनो थाखाय जेरै सरकारखौ प्रेसार होदों, बेफोरनि थाखायनो दिनै केसा लासै जोबलांनो थांदों। माखासे बिटिआरनि सिमाफ्रा बारायनो थांदों।
जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय सावरायनायनि माखासे आगान सुरदों। हयथ' बेबायदि प्रेसार होग्रा गैयामोनब्ला जायफोर गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा बेबायदि खामानि मावनो दिनैनि समाव नुनो मोननाय नङामोन। बिनि थाखायनो जोंनो नांगौ प्रेसार ग्रुपखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव। बिनि थाखायनो आं खावलायो फेरेंगाया गावनि पार्सनेलि माखासे जेरै गावनि न'थि खालायनो थाखाय गावनि बेयाव न' लुनानै थानो थाखाय बे जेंनानि थाखाय दिनै बाथाखौ माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव समाजनि गेजेराव गाज्रि मोनहोनो थाखाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि खर'जों सोलियो होननाया बियो मालाबाबो गनायथाव नङा। लोगोसे आं खावलायो फेरेंगाया गावनि पार्सनेलि माखासे जेंनाखौ लानानै गावनि राजनितिक गादियाव थानानै माखासे समाजनि खामानि जायफोर मावग्रा बिथांमोनखौ जाहाथे राजनितिक डायलगखौ होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै आं खावलायो। बिनि थाखायनो आं खावलायो बिथांमोनहा बिपिएफ हान्जाजों बा इउपिपिएल हान्जाजों मा डायलग होलायो होलायबाय था। जोंबो बुजियो अबेबा डायलगखौ नङै खोथाखौबो नंगौ, नंगौ खोथाखौबो नङा, बेबायदिनो राजनितिकनि डायलगफ्रा 12 घन्टायाव राजनितिक डायलगखौ 2 घन्टा लानाया मोजां आरो हारिनि थाखाय बा जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय 10 घन्टा खामानि मावनाया मोजां। राजनितिकनि माखासे खामानिखौ 2 घन्टाल' टाइम होनाया मोजां। बिनि थाखायनो आं खावलायो फेरेंगाया गावनि पार्सनेलि माखासे राजनितिक डायलगखौ जाहाथे एनएलएफबि आफादखौ लानानै बा बाथाखौ लानानै जाहाथे समाजनि गेजेराव बेबायदि राजनितिक डायलगखौ जाहाथे समाजनि गेजेराव बुंनायनिफ्राय जानगाराव थायो बेखौनो आं खावलायो। फंसे बाथ्राखौ फोरमायो साननैसोनि सिगां जोबथेसालियाव एक्सएनडिपिफोरनि थाखाय भलिबल आरो माखासे मुवा दैथायहरो। रङियानि सासे बर' थिखादार गबिन्द बर'आ अननानै बे मुवाखौ बायनानै हरो। लोगोसे गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिपिफोर लोगो नांनानै भलिबल आरो माखासे मुवाखौ जोबथेसालियाव हैनानै फैयो। बिनि थाखायनो आं खावलायो बर' समाजनि गेजेराव सोरबाफोर जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय अननाय दङब्ला गेलेग्रा मुवा, जाग्रा मुवा, गाननाय जोमनाय मुवा आरो लोगोसे जोबथेसालियाव थाग्राफोरनि गथ' गथाय न'खरनि बिदा फंबायफोरखौ जुदि सोरबाफोर हायोब्ला जायफोर उसुबिदायाव गोलैयो मालाबा बेमार सेमार बेफोरखौबो गामियाव जाहाथे हेफाजाब होलायो होननानै आं आसा खालामो। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। गोरोन्थिफोर जायोब्ला आं बयनिबो खाथियाव निमाहा बियो। जोबथेसालियाव थाग्राफोरनि गेलेग्रा मुवाखौ गबिन्द बर' आदाया जि हेफाजाब होदों बिनि सायाव आं गोजोननाय जासिहरो आरो उननि समाव बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आसा खालामो। बयनिबो खाथियाव आं बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। जिखुनु जाया समाव गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा मोनगोन होननानै बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै आं खुलुमहरो। गोजोन्थों। लांनांगौ जेलाव जोंनि सेंग्राफोरनो गेलेनो नै गोलि बे जाहैबाय जोंनि एयारपर्ट डेकालननि पेटालनाव जों फैनानै पेटालन नङाब्ला डेकालन एयारपर्ट आज्रा दा जोङो जि लांगोन बलिखौ मोजांखौनो लांगोन। दा बिथांमोना मोजाङै गेलेथोंसै। दामिखौनो लांनो मोनदों जों नै 3,000 बबेखौ लानो बेखायनो जोङो नै 1,900 जों बेखौनो सायख'बाय। मोननै लानो नागिरदों जों दायो।